गरम रादाब आरो थान्दा रादाबबो होननांगोन नामा जे दिनैहाय जे हितेश बसुमतारिया इउपिपिएल आव जइन जाबाय आरो बेखौ लानानैनो दिनै इउपिपिएल आव जइन जानायनि बाथ्राखौ लानानै दिनै खाम्फा बरगयारिया मा बाथ्रा बुंखो आं नोंथांमोननो होनो नागिरदों स' खाम्फा बरगयारि सारनि बुंनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोननि गेजेराव आं होनोसै नोंथांमोना नायनो लाग्रोदो। नोंथांमोननि बे मुसलपुर जिल्लानिनो आफादगिरि माने सान्थि गाहायमोन नङा होमबा जाहा हाग्रामा महिलारिनि BPF सासे सान्थि गाहायमोन हितेश बसुमतारी बिथाङा दिनै इउपिपिएल आव हाबनो फैबाय मानाव गिदिर हितेश बसुमतारी चन्दन ब्रह्म जाहा डेपुटि चिफ गोविन्द बसुमतारी आरो इउपिपिएल नि जेनेरेल सेक्रेटारि बिथांजों लोगोसे गासिबो जोंनि दैदेनगिरि बिथांमोन आरो मुसलपुर जिल्लानि गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनाय आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन जोबोद मोजां इउपिपिएल आ ओरैनो बोलोगोराखा शक्तिशाली मोनसे राजनैतिक दल दिनै जोङो बेवहाय जगदान होफैदों आं जगदान होफैबाय जोंहा चन्दन ब्रह्म बिथाङा आंनि आगोलाव जगदान होदों आरो नै दिनै हितेश बसुमतारी जगदान होफैबाय सानथामसो आगोल जोंहा बाक्सायाव जोंनि आगोलनि सासे MCLA माखन स्वर्गियारि गसंनाय दङब्ला नै बिथाङाबो दाख्लै जगदान खालामदों आरो लारि जगदान खालामजोबसिगोन माने जोङो जगदान खालामनायनि उनावहाय इउपिपिएल नि गोहोआ मा जादों बेयो दाजाबदों गतिके बियोग गैया আজি इउपिपिएल दলৰ শক্তিটো বিয়োগ নাই অকল প্লাস আছে হাগ্রামা মহিলারিয়ে এই এদিন দুদিন আগত আমার ওপৰত বহুত বক্তব্য ৰাখিছে চন্দন ব্ৰহ্ম আৰু খাম্পা বৰগয়াৰী বলে গাঁওবুঢ়াৰ লগত বৰ্ণনা কৰিছে আমাক বলে সিআইডি হিচাপে ইউপিপিএলত পঠিয়াইছে আমি বলে ডেপুটেশনত আহিছো বহুত ধৰণৰ উকল মাকল কথা কৈছে হাগ্রামা মহিলারিয়ে আমি বড় দুঃখ পাইছো जों बिराद दुखु मोनदों गावबुरा समाजनि जानानै गावबुरा बिथांमोननि जानानै बेयो जोबोद लाजिंसिं बाथ्रा गावबुरा माने आमार गावत की गावत सबतকৈ বয়োজ্যেষ্ঠ ব্যক্তি गावत सबतকৈ অনারেবল পারসন সম্মানীয় মানুষ সম্মানীয় ব্যক্তি আমি গাवत गावबुरा हिसाबै गावबुरा पार्टी दं नंगौना नङा दा बे व्यक्तिजों जोंखौ मा बुंनो नागिरदों गावबुरा बिथांमोनखौ लाजि फोनांदों बेबायदि खोथा बुंनाया जोबोद लासिंसिं जोङो दुखु मोनदों আমি বড় দুখ পাইছো আমি गावबुरा হব পাৰো আমি অকল गावबुरा নহয় চন্দন ব্ৰহ্ম হিতেশ বসুমতাৰী মই অকল गावबुरा মাত্ৰ নহয় আমি সেনাপতি এজন সেনাপতি হয় না নহয় সমাজত আমি এজন সেনাপতি ইয়াত যিমান আমাৰ নেতাসকল আছে সকলোৱে সেনাপতি আৰু আমি সেনাপতি হৈ পেলাই আমাৰ সমাজক কেনেকৈ পৰিচালিত কৰিব লাগে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক আমি সহায় কৰিছো আমি কোনো ৰাজনৈতিক দলৰ লগত যুঁজ কৰিবলৈ ওলোৱা নাই जोङो रावजोंबो जुजिनो नाङा কোনো राजनैतिक दलजों जोङो जुजिनो ओंखाराखै जोङो जुजिनो ओंखारदों बोरैहाय बिटिसि बाखि समग्र जाति गोष्ठी धर्मावलम्बीनि मानसिफोरखौ इउपिपिएल आव ज' खालामनानै खौसेयै जोङो बिटिसिनि जौगानाय मावनो हागोन आरो प्रत्येक जाति गोष्ठीनि आशा आकांक्षा बिसोरनि सुख दुख बिसोरनि राव हारिमु भाषा संस्कृति उन्नयननि जोङो बोरै खामानि मावनो हागोन बेनि थाखायसो जोङो राजनितियाव ओंखारदों आरो बेखौनो जोङो लांबाय थागोन प्रमोद बर' जिन्दाबाद इउपिपिएल नि दैदेनगिरि जिन्दाबाद मुसलपुरनि रायजो नुबाय नङा होमबा जे खाम्फा बरगयारी सार आरो चन्दन ब्रह्म आरो हितेश बसुमतारी बिथांमोनखौ दिनै महिलारि सारा मा मुं दोनखो मा बिमुं दोनखो स' बे बिमुं दोननायखौ दिनै बाथ्राखौ दिनै माबाया जाहैबाय मा जोंना खाम्फा बरगयारी सारा बे बाथ्रा बुंथिनानै होदों आरोना माने बिथाङा दिनै खाम्फा बरगयारी सारा जे हाग्रामा महिलारि आथिखालावहाय गोहोआ लोरबां जालांबाय आरो बिथाङा जे दिनै गावबुरा होननानै गावबुरा जों रुजुदों आरो गावबुरानि माने दायथ'खौ बे मिथिया दिनै गावबुरा मोनसे सासे बैसो जानाय सुबुङासो जे गामियाव गावबुरा जायो आरो गावबुरानि रेसपन्सिबिलिटिया मा बेखौ मोनथिया हसिया बे समग्र माने गावबुरा सुबुंफोरखौ बेयो दिनै लाजिफानाय जादों बे बाथ्राखौ बियो बुंदों आरो गतिके खाम्फा बरगयारिया दुखु मोनदों बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा नानानथा बाथ्रा जेने खोथा गैयि बाथ्रा रायलायनानै दिनै मिडियायाव बुंलाबायनाय
बे बाथ्राखौ बियो दुखु मोननाय फोरमायदों आरो सासे दैदेनगिरिनि खुगानि रावफ्रा बेबायदि जाथावना नङा आरो कारजखौ माने साबजाथाव नङा बे बाथ्राखौ दिनै बिथाङा बुंदों आरोखि दा नोंथांमोना माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय आरोखि थेंक इउ